खुलुमबाय स्टुडियोआव उदांस्रि मुसाहारि सेनं गरायबारि गामिया थांनाय मैयानि सानाव जौगाफु क्लाबनि सेथि गायसनथाय सान फालिदों। उदालगुरि जिल्ला 39 नं भैरबकुंड बियाबनि सिङाव थानाय सेनं गरायबारि गामिया जौगाफु क्लाबनि सेथि गायसनथाय सानखौ थांनाय मैयानि सानाव गाजा गोमजायै जौगाफु क्लाबनि गेलेग्रा फोथाराव खुंफुंदों। मख'नो गोनांदि सेनं गरायबारि जौगाफु क्लाबनि सेथि गायसनथाय सान फालिनाय हाबाफारियाव बाहागो लानानै 1 कौटि 50 लाख रांनि अनसुंथाइ फोसावदों बिटिआरनि गाहाय मावफुं सोद्रोमा प्रमद बर'आ। बे हाबाफारियावनो बिटिआरनि लेङाइ गाहाय मावफुं सोद्रोमा गबिन्द चन्द्र बसुमतारी आरो बिटिआरनि इएम डक्टर नीलोद स्वर्गियारि बिथांमोना बाहागो लादों। बे जौगाफु क्लाबनि गेलेग्रा फोथारखौ बानायफुंना बयखौबो बजबना खौसे रायजो जानाय बै गामिखौ आरोबाव जौगाहोबावनो थाखाय बिटिआरनि गाहाय मावफुं सोद्रोमा प्रमद बर'आ फैबाय थानाय सानाव 1 कौटि 50 लाख रांनि अनसुंथाइ होनायनि खोथा होलाङो। दानिया फैदो बिटिआरनि लेङाइ गाहाय मावफुं सोद्रोमा गबिन्द चन्द्र बसुमतारीआ जौगाफु क्लाबनि सेथि गायसनथाय सान फालिनाय हाबाफारियाव बाहागो लानानै मा फोरमायखो जों आबुङै खोनासंना लानि। उदालगुरि नोगोर आरो भैरबकुंड समस्तिनि थाखाय दिनैनि बे साना जोबोद मोजां सानखौनो बुंनांगोन। मानोना दिनै बिटिसिनि चिफ मानगेट प्रमद बर' बिथाङा नैबे भैरबकुंड बिएफनि सिङाव फैनानै गोबां अनुस्थान गायसननायनि अन्थाइ खाम्फा गायसनबाय। लोगोसे उदालगुरि टाउनाव भैरबकुंड समस्तिनि सिङावनो मोनसे हाबा खुंग्रा न' बेखौ गोदानै लुखानायखाय बेखेवबाय। आरो दिनै नैबे भैरबकुंड समस्तिनि सिङावनो सनायगाव प्राइमारिनि सिङाव मोनसे गेलेग्रा फोथार बेखेवबाय। लोगोसे बे गेलेग्रा फोथारखौ इन फिउचार मिनि स्टेडियाम बानायनो थाखाय 1 करोड़ रां होगोन होननानै बिथाङा खोथा होलांबाय। 1 कौटि 50 लाख रां होनो होननानै बिथाङा फोसावलांबाय। आरो बियो थारैनो जोंनि थाखाय जोबोद रंजाथाव बाथ्रा। मानोना भैरबकुंड समस्तिनि प्राय गामिफ्रानो बर'फोरनि गामि आरो प्राय बर' गामिफ्रावनो गेलेग्रा फोथार दं। खिन्थु नैबे गरायमारियाव बहुत बोसोरसोआव मोनसे फिल्ड गेलेग्रा फोथार दंमोनब्लाबो मानिबा खारनाव बे फिल्डखौ गोमाजानो गोनां जादों। आरो थांनाय बोसोरनिफ्राय जोंनि बे गामिनिनो जौगाफु क्लाबखौ बानायनानै बे क्लाबनि गेजेरजों नैबे गेलेग्रा फोथारखौ एसे गोबां रां होनानैबो बायनानै बेखौ मोजाङै फोसाबनानै दिनै गेलेनो हानाय बेब'स्था खालामबाय। आरो बेनिखायनो जों थारैनो जौगाफु क्लाबनि दैदेनगिरिफोरखौ साबायखर होनांगोन। बिथांखौ धन्यबाद होनांगोन। मानोना बिथांमोना जोबोद खस्थ' खालामनानै जोबोद थाखा फैसा खरस खालामनानै बेखिनिखौ गेलेनो हानाय मोनसे परिबेखौ लाबोबाय। आरो बेखौ एसे फोसाबनो गोनां दं। बेखौ फोसाबनानै मोनसे मोजां फिल्ड बानायनो थाखाय स्टेडियाम बानायनो थाखाय जिखिनि रां हेफाजाब दिनै माने प्रमद बिथाङा फोसावना गालांबाय बियो आरो नैबे ओनसोलनि गेलेनाय प्रति इन्टारेस्टेड सेंग्रा सिख्लाफोरखौ थुलुंगा होसिगोन। जों लुगैयो जे गामि गामि ओनसोलनिफ्रायबो जोंनि बिभिन्न रोखोमनि गेलेनायनि बारहावा लाबोनांगौ। आरो बेखौ लाबोनो थाखायनो जोंहा बिटिसि सरकार थांनाय बोसोरनै सिगांनिफ्रायनो मोनफ्रोमबो प्राइमारि कमिटिनि सिङाव प्राइमारि एरियानि सिङाव फुटबल आरो काबाड्डि बिदिनो बादायलायनाय हाबाफारि खुंनाय जादोंमोन। बे बोसोरनिफ्राय आरोबाव CM काप ट्रफि होननाय मोनसे खेला होबावदों। बेफोरनि गेजेरजों अन्तत' जोंनि बिटिआर ओनसोलाव फुटबलनि मोनसे बारहावा लाबोनो ओंखारदों। फुटबलनि प्रति मोनसे थुलुंगानाय बे जोंनि सेंग्रा सिख्लाफोरनि गोसोआव बे मोनसे बारहावाखौ सोमजिहोनो नाजादों। आरो जों आसा खालामदों बेबायदिनो सरकारनिफ्राय मदद हेफाजाब होनायनि अनगायैबो जोंनि जिखिनि रायजो राजा दं बिथांमोनाबो गासैबो नाजानानै जोंनि ओनसोलनिफ्राय फुटबलल' नङा गासै रोखोमनि खेलनि मोनसे बारहावा सोमजिहोनो थाखाय जों नाजायो बेखौ खावलायदों। मानोना जोंहा बे फुटबलनि अनगायैबो भलिबल, बेडमिन्टन, लन टेनिस, बेनिफ्राय
हकि क्रिकेट बेबायदि गेलेनायनि गेजेरजों ओनसोलाव मोनसे गेलेनाय बारहावा सोमजिहोनायखौ जों नुदों आरो बेफोरखौ मोजाङै जों सम सम कम्पिटिसन फाथिनायनि गेजेरजों जोंनि जेब्ला कम्पिटिटिभ माइन्ड लाबोगोन अब्ला जोंनि उन्दै उन्दै सेंग्रा सिख्लाफोरनि गोसोआव हाबनानै थानाय बिथांमोननि स्पर्ट्सनि जिथु पटेन्सियेलिटि बेखौ डेभेलप खालामनो हागोन मोनसे एक्सप'जार लाबोनो हागोन आरो बिनि गेजेरजों अन्तत जोंनि ओनसोलनिफ्रायबो नेसनेल प्लेयार बा इन्टारनेसनेल प्लेयार जों दिहुननो हागोन आरो बे नोजोरजोंनो आसलते नैबे स्टेडियामफोरखौ गायसननाय जादों थांनाय बोसोरनैनि सिगाङावनो जामानगरनि चिफ बिथाङा फोसावदोंमोन जे प्रत्येक समस्तिनि मोनसे मोनसे मिनि स्टेडियाम गायसननाय जागोन आरो इतिमধ্যे बे फोसावनायनिनो मोनबा स्टेडियाम बानायखांनाय जाबाय बाकिफोरखौ बिदिनो फारि फारि बानायलांगासिनो दं आरो जों आसा खालामदों अन्तत नेक्स्ट बोसोर रायजो राजाफ्रा अननानै जोंखौ जुदि आरो सरकार दानाय खाबु होफिनो अब्ला हले बाखि थानाय स्टेडियामफोरखौ जों दानानै फुरा खालामहैगोन आरो अब्ला जोंनि अन्तत गामि ओनसोलफ्राव थानाय रायजो राजाफ्रा उन्दै उन्दै सेंग्रा सिख्लाफ्रा गाव गावखौनो मोजां प्लेयार हिसाबै दाखांनो थाखाय खाबु मोनगोन आरो बेवहाय जिहेतु गेलेनाय मोनसे स्कप जों होनो हानाय जागोन बेनिखायनो दिनै जों थारैनो दिनैनि जिथु सान बेयाव भैरबकुन्द समस्तिनि थाखाय आरो उदालगुरिनि थाखाय बे ओनसोलाव थानाय गुबुन गुबुन जाथि जनगोष्ठीनि थाखाय जोबोद मोजां बाथ्रा मानोना असम साहित्य सभानि जिथु माबा अफिस दं बेखौ जों रिन'भेसननि थाखाय दिनै फान्ड होदों दिनै आदिबासि स्टुडेन्टस इउनियननि मोनसे मिटिं हल जों माबादों बेनिफ्राय फोरोंगिरिफोरनि थाखाय मोनसे सेमिनार हल आरो लोगोसे लाइब्रेरि बेनिबो दिनै अन्थाइ खाम्फा गायसननाय जादों आरो दिनै नैबे फिल्डखौ बेखेवनायजों लोगोसे बे क्लाबनि जि बोसोरारि जथुम्माय बेखौ लोब्बा लाखिनानै बे फिल्डखौ मिनि स्टेडियाम खालामनो थाखाय 1.5 करोड़ टाका होनाय जासिगोन फसंथान बे जोंनि थाखाय जोबोर रंजाथाव बाथ्रा जों आसा खालामदों बे फैगौ बोसोरसेनि भितराव जिखिनि आधार गायसनबाय बेखौ जों लुनानै फुरा खालामनो हागोन जिखिनि फोसावदों बेबो फुलि इमप्लिमेन्ट जाहैगोन आरो बेखिनि जायोबा बे ओनसोला जौगागोन आं बेखौनो मादों जिहेतु दिनैनि बे कनफारेन्सआव जोंनिफ्रायबो हेल्प दं आंनिफ्रायबो पार्सनेल हेल्प दं आरो फैगौ समफ्राव बे क्लाबखौ जौगाखांनाय आं जथेस्थ' जेसेबां हायो हेल्प खालामनो नाजालांगोन मानोना बेयो मोनसे गामिनिल' नङा फ्राय मोनब्रै गामिनि गथ'फ्रा बे गेलेनो खाबु मोनगोन बेनिखायनो मोनसे बेबायदि एरिया कभार खालामनो हानाय मा हिसाबै बेयाव बेखौ डेभेलप खालामनाय आंनिबो मोनसे रेसपन्सिबिलिटि दं बेनिखायनो जों बेखिनिखौ मावफुंनो गिबिसिमानो गासैनिसिमबो खुलुमनाय बावहरबाय जिहेतु जोंहा जौगाफु क्लाबा दिनै गावनि सेथि गायसन सानखौ जोङो गाजा गोमजायै खुंबाय आरो बेयाव जोङो क्लाब जानानै गोबां हाबाफारिखौ लानानै दिनै जोङो गाजा गोमजायै खुंलांनो हाबाय बेयाव जोंहा मोनसे गोजोननाय दङ आरो बेनि गेजेरावनो जोङो बांसिन गोजोननायनि खोथाया बेनो जाहैबाय जोङो सेथि फाउन्डेसन डे जोङो खुंनायावनो जोंनि बिटिआरनि मानगोनां चिफ बिथां सारखौ जोङो जोंनि गेजेराव मोनबाय आरो बिथाङा जोंनि गेजेराव फैनानै गावनि बेसेन गोनां बिबुंथिखौ होनायजों लोगोसे जोंनो मोनसे फैबाय थानाय समाव जोंनि बे गेलेग्रा फोथारावहाय डेभेलप खालामनायनि थाखाय 1,50,00,000,000 रां जोंनो अनसुंथाइ हरनायनि थाखाय दिनै बुंनानै गालांदों बिनि थाखाय जोंहा गोजोननाय दं आरो सारनिसिमबो रोजा रोजा साबायखर थाबाय जाहाथे सारनि बे हाबाफारिया जि लाइमोनफोरखौ जौगाहोनाय बा समाजखौ जौगाहोनायाव जि हाबाफारि मावदों बेयाव जोंहा गोजोननाय दङ आरो जोंनियावबो फैनानै गावनो बिथाङा बे जोंनि गेजेराव बे बिबुंथिनायखौ होलांनायाव जोंहा आरोबाव गोजोननाय दं आरो सारखौ हामबाय होनगोन जोङो फैबाय थानाय समावबो सारखौ जों हानायनिफ्राय जोङो सहाय खालामगोन आरो सारनि सरकारखौनो फैफिननायखौ जोङो हास्थायो आरो जोंनि बिटिआर ओनसोलाव जौगानायाव जोंबो जौगाफालांनो हागोन होननानै जोंहा मिजिंथि दङ जोंनि बे 1 नम्बर गराइबारि रेभिनिउ गामियाव बिखेकयै मोनबा हारिफोरनि सुबुंफोरा दङ जेरै बर' राभा नेपालि आरो सावथालि आरो आदिबासि आरो बेबायदिनो जों खौसेयैनो गोबां हाबाफारिफोरखौ मावबोगासिनो दङ आरो दिनै बेबायदिनो गुबुन गुबुन हारि बा जोंनि रायजो राजानि मददावनो जोङो गावनि ओनसोलावनो बेबायदि गाजा गोमजायै मोनसे फाउन्डेसन डेखौ जोङो दिनै खुंफुंनो हादों
बिथांमोनखौ